मा खालायखो हा भिडिअ खालामदों औ माबा खालामलाबायदों माबा गायनो दुन्दिया एरि गायनो नागिरदों बेयाव अखा हाबाय थानायानो नै दासो एसे माबा जादों दिनैनि मैयानिफ्रायसो एसे हागादों दुन्दिया गायनो नागिरदां ओंखायनो नै जावग्लिगासिनो आं दाख्लैनो माबा खालामनानै दोनखादोंमोन बेखौ हाखौ जमा खालामनानै दोनखाबाय आरो मुजिखाबाय हासारजों हाजों ओमफ्राय माबानानै अखा हाबाय थानायखाय माबा समान जानानै थाबायमोन ना बेखौ आं एसे माबा बावबोदों आरो जावग्लिनानै लाग्रोबावनोसै बेसेबां बायनानै जाबावनो ओंखायनो न'आवनो गायनानै लानोसै आं दखानाव थांबाथाय पार्लाराव थांबाथाय बायनानै लाबोफ्लांबाय थायो दुन्दियाफ्रा ओंखायनो गायनानै लानोसै दा बेयाव मोनसे बैयाव मोनसे नैबेलाय बे माबा मा होनो बेयावबो बानायगोन आङो बिसोरखौ माबा खालामजोबनांगौ साफा खालामजोबनांगौ मा गायनाय जायो हासार होथ'वाखै आं बेयाव बिसोराव हासार होनानै दोनजोबबाय बिसोराव हासार होनोसै आं उनावसो गायसिगोन बेखौ माने माबाखौ लाबोथ'वाखै आङो बेलाय माबि बानायखांखाबाय आङो नैबे माबा मा होनो बोरमा खिया माने नैबे बोरमा खिया जोंना बे माबायाव मा होनो आं बे फायखाना माबायाव खिनानै दोनोना बेखौनो आं जमा प्लास्टाराव खिनानै दोननायखाय जमा सिबनानै बिदि दोनो आरो मेरला दं बिदि माबा खालामनानै दोननाय फोराननानै दोननाय आरो प्लास्टिकआवनो ओमफ्राय आं दा बेखौ बेयाव होगोन दोननोसैबो नामा होनबा जाखाजोब्बाय ओरै होनोसै दाख्लैनो होखांखाबाय आं माखासे ओमफ्राय आं नै दा एवबावबाय आरो ओमफ्राय होखांनानै माबासै गायनोसै आया एसे बांसिन गैया दुन्दिया बेसे बुरजा नै दुन्दिया एसेल' बेल' सोमजोबाखै सोमजोबदों नैबेलाय मा जाखो माबे मा बेगर नोंलाय नुवाखै होमबा औ जायगा थोगोन होदो 이건 하면 들어라. बेखौ दाना एर'ना होदो खोबनाय जानायनि आखाइजों एरनोसै नामा औ आखाइजों बेरला माना होदो
बेरना होदो बेखौ बाव होआ मा बैथिंजायसो होगोन माइ बेरनाय बायदि खालामदोलाय होमबानो जागोनदां ए लाइ दाउआथ' फैखागोन बाहेरायाव थाङाबानो जायो नै जाबाय बै इउटुबावसो नायनो थिनदां जाबाय दे बैयाव होदो दे बारा जादा बेखौ बे एसे गिदिर देरनांगौ ना ओंखायनो बारा जादा जासिगोन बे देरनांगौब्रा एसे गिदिर जानांगौ ना होमबा मालाय नोङो बेखौ सानसेयानो गिदिर नांगौ ना जाबाय जों खाथियाव खेबसैबा मेंबाय स' आंहा दांजोब्बाय माला रज'गोनथाय मिन्थिया गोबाव लायोलै दुन्दिया एसे गोबाव सप्ता खनसे ना मास मोनसे सप्ता खनसेयानो लागोनदां सप्ता खनसे बारगोनदां लोगोफोर ओमफ्राय आवासानो खोनाहैनो बारियाबो दाबो हालेवथ'वाखैना दै गबोना ओंखायनो बेयाव माबागोरबाय आरो जोङो ओरैनो न' उसुङावनो माबा खालामबाय जानला मोनला फोलाबायनानै जाथ'नोसै होननानै बेयावनो दा फोबाय आरो देन्जारखासो इथा माबा आग्लायनायखौ इथासो होनलांबाय खाफ्रा गोदोनि न' लुनाय जमा दोनदों नालाय बेखौनो दा माबा खालामदों ओमफ्राय नैबे थखथा ओरैनो जानला मोनला बेखौनो दा बानायसाबबाय आरो ओमफ्राय बैयावबो फोगोन आं मा फोनाय जायोथाय लाफासो फोनांसिगोन माथो लाफा जाहैबाय जायोलै एसे सान्दुं नांगौ आरो नांनायालाय होमबाबो जागोन सान्दुं नांखायो ओरैजाय ओमफ्राय सानजानिफ्राय सान्दुं फैखायो सबाय बिमायाबो नै खाथियाव सबाय बिमाया नै बेनो ओमफ्राय नै एम्फौ जानाय बायदि जाजोब्बाय मा होनोथाय मोस्रोमा बाहा लाखोना माखोथाय नै गोसोम जाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय बेखौ एसे एम्फौनि मुलि सारना होनांसिगोन आरो नैबे फुलखौ दानस'नांगौ दं ओंखायनो थबस्र' दानस'सै ओमफ्राय एसे बैसां होनांगौ बे बैसांखौ जानला मोनलासो खालामनानै दोनथ'दों बैसां होनानै दोनसै ना गिसिनोसै ओरै माला मोनगोनथाय जायो मा दा जाजाया मालाबा जागोन जोंहा गलाबो नै बे गेन्द्रायानो नायनाय माबायदि खालामखो मा हालोद जाखो नै बे गेन्द्रायानो बेयाव बोरमा खि सोफिननांगौ जमा खालामनानै दोनदोंलाय आङो ओमफ्राय दंबावखायो थफ्लानैसो दंबावो जमा खालामनानै दोननाय ओमफ्राय बिसोरखौ बैयाव होनांगौ आरो बैयाव हा होला आं बे हाजोंनो मिक्स खालामनानै मा होनोमोनलाय बोरमा खिखौ मिक्स खालामनानै माबा खालामसै आरो गायनोसै उनाव नैबेयो आग्लायबाय बारा बुरजा माबा खालामासै आङो ग्रौ ग्रौद्राय जागोन नांनानै ना होबावनोसै एसे नाङालै नांला दा जाबायलै थोयो बेखौ एसे उनाव जायगा बानायबावनोसै आङो बेयाव एसे होनाय जायो बेयावनो गायलालायनोसै माइ सौनो ब्लगा फिसा जागोन दे बाय बाय